Hello friends และที่นี่วิดีโอของในวันนี้อันนี้नोंसोरनो गिथाव वेबसाइटफोरखौ लाबोबाय so जुदि interested दङब्ला जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय as usual आं दाख्लैनि भिडिअ'आव जोङो गिथाव आरो हेल्पफुल वेबसाइटफोर नायदों जायखौ आङो गुगोल सार्च बाराव सार्च खालामनो थिनदोंमोन नाथाय नोंसोरखौ गुगोलआ एलाउ खालामनाय नङा बेनि थाखायनो आङो नोंसोरनो मोनसे सल्युसन लाबोदों बे सल्युसनानो जादों क्रोम ब्राउजाराव डाइरेक्टलि थांनानै क्रोम ब्राउजाराव टाइप खालामब्लासो नोङो बिसोरनि फिननायखौ मोनगोन आरो वेबसाइटआवबो हाबहैनो मोनगोन दिनैनि टपिकआनो जादों The haunted website in the internet. So दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै Number 1 वेबसाइटआनो जादों रिप्लेनाटास जाय वेबसाइटआ गिथावजों लोगोसे मोनसे आर्बान लेजेन्ड दङ थारमानि मोनसे हरिफिक स्टोरी दङ बे वेबसाइटआव सासे उन्दै गथ'नि आत्मा दं होनना बुङो जाय गथ'आ 18th सेन्चुरियाव जोनोम जानाय रिप्लेआ बिराद मिसकेरिजों जोनोम जादोंमोन बेनि बिमानि बुंनाय बादिब्ला गावनि माखासे गथ'फोरखौ बुथारजोबनांदों होनना बुंदों जाहाथे रिप्लेआ बे बुहुमाव फैयो रिप्लेनि मोखाङाव बिराद गिथाव निसान दंमोन जायखौ दि मार्क अफ डेभिलबो होनना बुङोमोन बिनि थाखायनो रिप्लेखौ बिराद बुल्लि आरो टर्चार खालामोमोन बे बुल्लिंआ रिप्लेखौ ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय बेनि थाखायनो रिप्लेआ हर गेजेरबासो गेलेनो ओंखारलांग्रा जाबाय जेब्ला दुनियानि मानसिफोरा उन्दुलांजोबोमोन अब्लासो रिप्लेआ गेलेनो ओंखारलांग्रा जाबायमोन बिनि उनाव रिप्लेनि बिफाया रिप्लेखौ थारैनो सासे सैतानसो सानबाय बिनि उनाव रिप्लेखौ सानाव सानसे हराव हरसे थाला होनानै दोनग्रा जाबाय रुम सिङावनो उन्दै मानसि गावनि न'आवनो बिफानि टर्चार खालामनायखौ सैज्य खालामनो हायैनि थाखाय डिप्रेसनाव थांनानै मेन्टेलि डिस्टार्ब जानानै गावखौनो बुथारनानै लायो बे बुहुमाव रिप्लेखौ रिप्लेनि बिमायाल' गावनि जिउनिफ्राय बांसिन मोजां मोनोमोन आरो अनोमोन बेनि थाखायनो रिप्लेनि बेबायदि जाहोन जालांनायखौ नुनानै रिप्लेनि बिमायाबो गावनि जिउखौनो फोजोबस्रांनानै लायो नोंसोरो बे स्ट'रिजों आरो वेबसाइटजों मा लेना देना दङ सानदों जानांगौ लेना देनाया दङ जेराव रिप्लेनि बिफाया रिप्लेजों आरो बिमाजोंखौ फबदोंमोन बे जायगानि खाथियाव मोनसे टेलिफन बुथ दंमोन बे टेलिफन बुथआ लाइटनिं स्टर्मनि थाखाय फबनाय जायगायाव गोग्लैदेरो बे दिननिफ्रायनो मोनसे अनलाइन वेबसाइट मिस्टेरियास वेबसाइट सोमजिजेनो होनना बुंदों बे वेबसाइटनि नामानो जाहैबाय रिप्लेनाटास आरो जेब्ला नोङो बे वेबसाइटखौ दस्रा टाइमाव एक्सेस खालामनो सानो अब्ला बेयो नोंखौ सिम्पोल डायलग बक्स देखायगोन जेराव नोङो इमेल आइडिजों नोंनि पासवार्डखौ टाइप खालामनांगौ जायो आरो साबमिट खालामनांगौ जायो जेब्ला नोङो साबमिट खालामगोन बेयो नोंखौ हरनि 12थायाव गेलेनो इनभाइट खालामगोन आरो जेब्ला नोङो बे इनभाइटेसनखौ एक्सेप्ट खालामनानै हर गेजेराव वेबसाइट खुलियो जिउनि गिथाव हरर एक्सपिरियेन्स खालामहोगोन बे वेबसाइटनि मिस्टेरियास खोथाया बेसोदि नोङो बेखौ हर गेजेरावल' नङाबा एक्सेस खालामनो हाया थारमानि हरनि 12थायाव बे वेबसाइटआव मोनबासो मिनि गेम्सफोरबो दङ नाथाय बे वेबसाइटनि मेन एट्राक्शनानो जाहैबाय मोनसे बक्स बे बक्सआव नोङो नोंनि एनिमिनि नामखौ लिरनांगौ जाहैबाय थारमानि जाय मानसिया
नोंखौ डिस्टार्ब खालामो आरो जाय मानसिखौ नोङो रिभेन्स लानो सानो बे मानसिनि मुंखौ लिरनांगौ अब्लानो रिप्लेया बे मानसिजों ओरैबायदि गाज्रि रिभेन्स लागोन बेयो नोंजों माब्लाबाबो मोखां खालामनो हानाय नङा स' जुदि लोगोफोर नोंसिनाबो सोरबा बिदिनो एनिमि दंब्ला बे वेबसाइटखौ भिजिट खालामनानै बे बक्सआव नोंनि एनिमिनि नामखौ टाइप खालामना गारबोब्लानो जाबाय जाहाथे रिप्लेया नोंनि थाखाय रिभेन्स लानो हायो नाथाय Nothing comes easy. बेनि बदलै नोंखौ रिप्लेया जिउआव अराय समनि थाखाय डिस्टार्ब खालामबाय थागोन थारमाने रिप्लेया नोंखौ हर सान जेरावखि थाङा मानो सिगिबाय थागोन एन्ड रिप्लेना टास्कखौ उल्था खालामनानै नायोब्ला नोंसोरो नुगोन Satan's helper. आरो जुदि दाबो नोंसोरो फोथायाखैब्ला नोंसोरो भिजिट खालामहैनो हागोन आसा खालामो नोंथांमोना बिदि खालामाखै जानांगौ दानिया फैदो नेक्स्टआव दङ ब्लाइन्ड मेडेनाबो हर गेजेरावल' एक्सिस्ट खालामजाग्रा मोनसे वेबसाइट बे वेबसाइटआ डेडिकेट खालामो सासे प्रेत आत्माखौ बे वेबसाइटआ बुंबावो दि नोंखौ बियो आल्टिमेट बाला हरर एक्सपिरियेन्स होगोन होनना बुङो नाथाय बे वेबसाइटखौ एक्सेस खालामनो थाखाय मोननैसो रुल्स दङ वेल ब्लाइन्ड मेडेनखौ अमाबैसानि हर गेजेरावल' एक्सेस खालामनो हायो बेबो जेब्ला नोंनि रुमनि लाइट्सफोरा अफ जाजोबगोन अब्लासो नोङो बे वेबसाइटखौ एक्सेस खालामनो हागोन आरो जेब्ला नोङो वेबसाइटआव एक्सेस खालामगोन अब्ला नोङो नुगोन फट'सफोर सोरनिबा मेगना एक्ल' जानाय सोरनिबा आखाइ आथिङा दानस' जानाय सोरनिबा आखाइफ्रा उल्था जानाय सोरनिबा आथिंफ्रा उल्था जानाय बेफोरबायदि गिथाव नुथाय नुनो मोनगोन नोंसोरो आरो जुदि बेखौ नुनानैबो दाबो हाबलांबावनो गोसो जायोबा नुहैगोन नोंसोरो मोननै क्लिकेबल बाटन्स लोगोसेयै मोनसे वार्निं मेसेज जेब्ला नोङो क्लिकेबल बाटन्सआव एक्सेप्ट थुगोन अब्ला नोङो मोनगोन जिउनि गिथावसिन एक्सपिरियेन्स आरो जुदि नोङो गिनानै दाबो बेयावनो दङ डिक्लाइनआव थुनो सानदों जुदि नों डिक्लाइनआव थुयो अब्ला नोङो ओरैबायदि वेबसाइटआव सहैगोन जेराव फट'सफोरानो जोबनो गैयै नुलांगोन नोङो बे वेबसाइटनि केसेसआव नोङो एक्सेप्टखौनो थु जुदि नोङो एक्सेप्ट खालामनानै हाबलांगोन अब्ला नोंनि मनिटरनिफ्राय डार्क शेड' महरै मोनसे मानसि ओंखारबोगोन आरो नोंनि रुम सिङाव हाबनानै नोंनि फाफ्लियाव टेप खालामफैगोन आरो जेब्ला नोङो खिथुउनथिं हरगोन बेयो सिगांथिं अचानक फैगोन आरोखि नोंनि सिगांथिं फैनानै मेगनखौ एख्ल'नानै वेबसाइटआव फट'सखौ आपल'ड खालामगोन होनना बुङो मानसिफोरा बे वेबसाइटआ मोनसे आर्बान लेजेन्ड बायदिसो नाथाय बेखौ पेरानर्मेल फराम्सआव बार खनले डिसकास खालामबाय थानाय नुनो मोनदों आरो टेस्टिफाइ खालामनायावबो बेखौ रियेल वर्किं वेबसाइट होनना बुंदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदों जानांगौ स्टे किउरियास किप लार्निं